जों एखे नुथारबाय आं हाबा जाबाय गाबनो ओंखारबाय दिनै जोङो गोजा सिन्दुरनि आलि जाबाय बिदिनो हाबानि मेकआप ब्राइडल मेकआप हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनै आङो मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर देलायनाया बाखि देलायगासिनो आंनिया दिनै एसे लेट जाबाय मा क्रिम फोननो मिथिला आरो दा फोनगासिनो जों लेट जाबायलै मालाय बयनाबो जाफ्रामजोब्बायानो लोगोफोर फार्स्ट टाइमाव माने गुफुरफोर मोदाय दाय नुबाय आरोना ओमफ्राय जिथिया लिपस्टिक फोनगोन लिपस्टिक फोनबासो मोखां रियेलखौ नुसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था बानायनोखौनो हायाखै लोगोफोर नै आंनिया दिनै माबासो जागोन आरोना हिन्जाव गोदाननि फट'शुटसो जागोन आरो आब'आनो देलायहोजोबदो आरोना मेकआप खालामजोबदो ओरैबायदि मोजां नुदों आङो जा समायना मेकआप खालामनो रोङो आब'आ मोखांखौ फिसा नुलायदो लोगोफोर मोखाङा नङाबा आंना लावदुम दुमसो गाइस नै फाइनेल लुक बोरै नुखो नोंथांमोना खोन्थाहरदो कमेन्टआव फाइनेल लुक आरोना बेयो नै आङो हाबा जाबाय लोगोफोर आङो हाबा जाबाय लोगोफोर नै गाइस बोरै नुदों हिन्जाव गोदानखौ नै जोंहा दा फुल देखायगोन होनलाय ओं दाहाय फुल देखायनोसै हाबानि जानाय लोंनायखौबो गासिखौबो देखायजोबगोन जोङो दा फुल देखायथ'आ गाइस दा मोखांखिनिखौल' हाबानि मन्दपआव सहैथ' हाबा जाखांनानै फैलायलांबाय बावहरदों ओंखाम जानो फैथ'दो होनलाय थफ्ला थफ्लि लाना आब'मोननि गाबनो ओंखारबाय दिनै जोङो गोजा सिन्दुरनि आलि जाबाय गोजा सिन्दुरनि आलि जाबाय लोगोफोर जोङो दिनै मा खालामबावनो गोसो गैयाबाबो बिसोरनो खालामदो मालिक सानैखौ र' आं मालिक सानैखौ जोंनि हौवा सानैखौ देखायनि आं नोंसोरनो लोगोफोर लानाया आंनि हौवा लामब्रैया ओमफ्राय नै बियो सासेनि हौवाया गाहायहाय हिन्जावा गोजौ जौथार इसोरना ओं हय जाबाय सिन्दुरखौ बा बुरा हिन्जाव गोदानजों एखे नुथारबाय नै बिन्दिया एसे खायलें जाबाय होलाय बिन्दिया एसे खायलें जादों नै इयो ना ओरैसो जाबाय बुस्थुफोराबो गैजोबाना मोजाङै गाइस आं हाबा जानो समायगोना समायाखै कमेन्टआव एसे खोन्था नोंथांमोननि सायाव सापर्टआवसो आंहा थाबनो हाबा जागोनबो जानो हागौ लोगोफोर ओमफ्राय नै सासे हिन्जाव गोदाना मालाय इबो इथिं होगासिनो नै साइडआव सासेया फट'शुट लागासिनो ओमफ्राय आङो फट'शुट जाफायखांबाय आरो ओमफ्राय दंबावो आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनि मेकआप खालामनायखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय ओमफ्रायो मा होननानै होनबावनो आब'आसो मेकआप खालामदों आरोना आंखौ लेंहरबाय सिगांनो माने लेंहरनानै दोनखाबाय ओमफ्राय दिनै 25 थारिखआव फै होननानै बुंनायलाय आङो दिनै मोनफैनानै ओमफ्राय आं आब'जों मेकआप खालामजानानै माने जोबोद मोजां मोनदों जाहाथे जोंहानि आब'आ माने इयुनाव माने बिदिनो पार्लार होनो हाथों आरो बिदिनो सोरबाफोर हाबाफोराव लेंहरबाथाय मेकआप खालामनो हाथों आरो इनिस्राय आंखौ दिनै जा मेकआप खालामदों बिनिस्राय आरो साबसिन खालामनो हाबावथों आब'आ आं बेखौनो बुंबाय आरोना माने आं बिराद मोजां मोनदों आब'नि मेकआपखौ मानोना आब'आबो बारा एसे माबा गैया नालाय ना जेनेबा 10 डेनि जोंनि जेनेबा जोंखौ 10 डेसनि कर्स होदोंमोन नालाय ओमफ्रायो दिनै फाइनेल लुक जाहैबाय आरो ओमफ्राय बेखायनो डेम' खालामनो बि बिनानावखौ आङो लिंहरदोंमोन डेम' देखायनो होननानै जोंनि मेमनो
ओमफ्राय नोंथांमोनहा माबोरै नुखो आंनि मेकआप खालामनायखौ सोरबा जुदि मोजां नुदोंब्ला कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि हाबाफोरावहा वेडिंफोराव मेकआप खालामनोब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय एसेनोसै लोगोफोर दा मोजाङै रायलायबावसिगोन आब'जों ओमफ्राय दा एसे मोनसे मोननै बिदिनो ब्लग बानायबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थादो आरोना लोगोफोर आंखौ बोरै नुदों दिनै नोंथांमोना खोन्थादो बोरै नुदों आंखौ फार्स्ट टाइम आङो नै लोगोफोर सिन्दुर फार्स्ट टाइम हिन्जाव गोदान ओमफ्राय नै मंगलसूत्र फार्स्ट टाइम गानजेनबाय माने आरोना ओमफ्राय नै आखायाबो बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर गाइस ओमफ्राय नै बाखि नै फट'शुट खालामगासिनो ओमफ्राय आं माने जोबोद गोजोननाय मोन्दों फार्स्ट टाइम बिदि ड्रेस गाननो मोननानै लोगोफोर नायलांबाय था जोङो नै निउ लकेसनाव फैलायबाय दाख्लै आङो भिडिअ लानाया दाख्लैनि भिडिअनि नामा मा नाममोनथाय लोगोफोर बिरै बिरै सिखिरि लोगोफोर दाख्लै जोङो नैबेयाव बिरै सिखिरि जायगा लकेसना नैबेनो दाख्लै लानाया नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सासेया पस्ट होगासिनो हा दे गाइस लोगोफोर जोंना फट'शुटआ जोब्बाय ओमफ्राय दा जोङो आब'नि रुमाव मोननैसो फट' साफायहैसिगोन ओमफ्राय नैबेयो फंबाया जोंना बिराद मेहनत खालामदों मानोना फट' साफायनाय ओमफ्राय बिदिनो लांलाय लाबोलाय जोंनि थफ्ला थफ्लि बुथुमनाय माने बिराद अन्थाव बाथाव मोनदों माने आङो फंबाय सासेयाबो दंमोन ओमफ्राय बियो थांग्रोबाय आरोना राजा लायग्रोबाय आब'नि राजाखौ ओमफ्राय दा जोङो साफायखांबाय ओमफ्राय दा आब'मोननियाव एसे बिदिनो रिल्स मोननैसो बानायहैसिगोन ना आब' ओंखाम जालांदोंब्रा जोंनाव ओंखाम मोनाद्रायबाय र' मा जायो मोनहैग्रोदोसै आब'मोनहानि न'आव लोगोफोर फैबाय थादो आरो एसे क्लिप मोनबावगोन आरोना दाहाय आब'मोनहानियाव थांनानै एसे मोननैसो भिडिअ एसे लाहैगोन स' नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आङो लोगोफोर आं हाबा जाबाय खालामनायनि हालोदा बिदि जायो लास्टाव बुंबायना स्पेशेलि मेकआपमेन बुंनांगौ गैया गाइसखौ गाइस नै बिदिनो नोंसोर नायबाय थानाय दै सोरबाफोर सेंग्राफोर भिडिअखौ नायदोंब्ला हाबाफोराव लिंहर जोंखौ डिसकाउन्टआव खालामनो हागोन दे जोंनि इन्सटाग्रामाव भिडिअफोरखौ नायदे ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदे गाइस आब'मोनहानि न'आव मोनफैलायबाय नै आंना रुमा लांदां सिनदांसो लोगोफोर ओमफ्राय मोनसे लुक नुबावगोन आरोना जोंनि माने बिहामजो जानाय हिनजाव गोदान नै माबाया डिजाइनारा माबा थाखोमाबाय थायो केमेरानिफ्राय लाजियो माने लोगोफोर नै एसे फैदो मेकआप गाला नै बिनि डिजाइनारा नै बियो ओमफ्राय आंनिया जाबाय नै बियो बोरै नुदो खोन्थादो कमेन्टआव नोंजों आंजों हाबा जाथावथाव हाबा जाखाबाय लोगोफोर हाबा जाथावथाव आयौ आंनि फिसा हिनजावखौ हरजिगोन आङो नै लोगोफोर बेखौ नुखादों हाबा जाबाय आङो फेकसो गाइस रियेल नङा दे जोंखौ नुनानै ओमफ्राय सोरबा प्रप'ज खालामनो सानबाबो खालामनायसो नङा दे आयै बिदि नङा बिसोर गासैबो हाबा जानाय गोजा आंल' सिख्ला नै इसोर सिन्दुर फुनजोबनाय गोजा जों बुरिबाय लोगोफोर दिनैनिफ्राय बुरिबाय जोङो मा जाबावगोन आरो सिख्लाय अबावथो सिख्लायैथो थाबाय थानो मोननो जोङोथ' प्रेक्टिसाव आइशेड'खौ मोजां बानायनो रोङाखैमोन गाइस आं आइशेड'खौ बरनबाय आइशेड' आङो दिनै आइशेड'खौ आंखौ मोजां मोनाखै बारा आं दिहुनथ'वा लोगोफोर आङो दाहायसिम लागोन जोङो नैबेयाव फट'शुट एसे फट' साफायसिगोन मोननैसो ओरैनो रिल्स बानायगोन नैबेयाव आब'नि बेनाराव पार्लार बिउटि पार्लार बेनार आब'आ माबायावसो लांसिगोन आरोना मामोनलाय आब' राङापारा मेन टाउनावनो आब'आ पार्लार खुलिगोन आंनि लोगोफोर राङापारानि सोरबाफोर दङबा नैबे आब'खौ कन्टेक्ट खालाम आरो लोगोसे आब'नि पार्लाराव थांनानै नोंथांमोना
खानाय बोजानोबो हागोन इदिनो मेकआपबो बानायनो हागोन हाबाफोरावबो लेंनो हागोन जिखुनु आरोना राङापारानि भिडिअ नायदोंब्ला राङापारानि आंनि लोगोफोर भिडिअफोर नायदोंबा कमेन्ट हर लोगोफोर दै आरो नैबेखौ एसे सिनायनानै लाखा ना बिराद सुन्दरि आब'खौ एसे नायनानै लाखा नोंथांमोना जाहाथे मोनफैबाय होनलायलायनाय जोंथ' भिडिअआवसो नुबाय थानोमोन थारैनो पार्लार खुलिमारबाय होनलायलायनाय जाहैगोन आरोना आब' मास मोनबेसे थानानै खुलिहैगोन आब' आङो नै दा माबानिफ्रायनो दा मा मार्च लायो फेब्रुवारि मार्चनिफ्रायनो आं स्टार्ट खालामनोसै मार्चनिफ्राय बै खोलाबलाय बै फुथुलाखौ आङो आब'नियाव माने मैया दाख्लै माने फट' नुबाय भिडिअ नुबाय थादों हार्ड खालामग्रा नै बेयावहा जोङो खानाय डिजाइन जोङो इजों प्रेक्टिस खालामो आरोना आइ मा हावख्ले खानाय डिजाइन आरोना प्रेक्टिस खालामो आरोना नैयाव आं जेबो होनानो माने आब'आ बेखौ डिजाइन खालामबाय थायो माबायदि खालामबा मोजां जागोन बेसे लानाय आब'यो एसे गोसायानो 1050 लादो 1050 लादो जों दा मोनसे आरोबाव माबा निउ लुक जालायबाय जोंना बिदिनो जोङो फट'शुटबो लालायबाय भिडिअबो लालायबाय ओमफ्राय आब'आ मा बेदर संदोंथाय आब' आलु मटर नै आब'आ सुन्दरिथार नालाय ओमफ्राय नै ओंख्रियाबो जा गोथाव जागोन बे मानसियानो साइजखा नालाय ना नै दा टेस्टखौ जानानै खिन्थागोन दे गाइस लोगोफोर आंखौ रांखिनिनि नुदोंनो माथो नै जोंहा बिबोनाङा फट' साफायग्राया बेनो बिबोनाङानो जोंना बिराद मोजां फट' साफायो ओमफ्राय नै इथिंजा आरो बिबोनां सासेबाव जोंनिया माने भिडिअ बानायनाया दाबो जोबाखै आरोना जोंना जोबानो हरसेबाबो जोबनाय नङा भिडिअ बानायनाय नै माला साला गाननाया माने सेन्स माने इनो होलाय आंनो होलाय इनो होलाय आंनो होलाय जागासिनो ओमफ्राय सिंदुरखौ माने जों खोमोरबावलासो माने जों गासै ओंखाम ओंख्रि जाखांजोबनानैसो दा सोब क्लिन खालामजोबगोन आरोना मोखांफोरखौ साफा खालामगोन दा जोङो माने बिदिनो थाथ'नोसै ओमफ्राय बिदिनो भिडिअ बिदिनो एसे एला बानायबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय था ओंखाम जानो नागिरनायखौ नोंसोरमोननो देखायनि जोङो ओंखाम खुरगासिनो आब'आ ओमफ्राय ओंख्रिबो ओंखामबो मोनखांजोब्बाय जोङो दा ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय नै बिथिंजा नै दङ जोंहा राजा आब' शर्मिलानि नै बियो फिसाला ना राजा ना मा नाम राजा खोन्था डेभिड मा लिरदो डेभिड नार्जारि नैबे आब'निनो आंनि बेटा मानसिफोरा आंखौ सानो फिसाला गैया इदि होननानै खोन्थाबाबो फोथायबावासो फोथायानो एखेखा माने महरफोराबो एखेथार आरोना बिराद मोजां आंनि बेटा दा जोङो ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय दोनथ'नोसै ना ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम जानायखौ बेसे जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादों नै माम जाबाय बेदर हायगासिनो बेस्राया अन्थाबाथाव बिराद मावसोगारहाय मावथि गोजा भबानियाबो बाला आं बिराद सिगांनिफ्रायनो नुथारनाय बेस्राखौ ओमफ्राय नै आब'आबो बेस्राया जोंखौ एखे ओंखाम जालांथारनो थिननायखाय जोङो दा ओंखाम जालांसिगोन आरो बेखौनो जागोन जोङो दा ओंखाम जानो नागिरबाय नै थिंजा आब' बयबो जाजोब्बाय ओमफ्राय नै गोथाव जागासिनो आब'आबो ओमफ्राय नै इथिया जोंहा नै जानोसै लोगोफोर जोंना ओंखाम जानाय लोंनाय गासिबो जाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय नोंथांमोना आब'आथ' राङापारायाव आब'आ थांसिगोन नालाय सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायबाय बायदोंबा माने एसे माबादो आरोना आब'आथ' हजों दखान हैगोन नालाय बिउटि पार्लारनि बिदिनो हाबानि मेकआप ब्राइडेल मेकआप ओमफ्राय खानाय हेयार स्ट्रेट ओमफ्राय बिदिनो मुसुगुर आब'आ नोंथांमोना लेंहरदो आब'नि पार्लारनि नामा जागोन मा नाम जागोन आब' पार्लारनिया शर्मिला बिउटि पार्लार जागोन मेन टाउनावनो बानायगोन आरोना लोगोफोर आब'आ माने मेन टाउनावनो बिउटि पार्लारखौ खुलिगोन शर्मिला बिउटि पार्लार जागोन आरोना आब'निया ओमफ्राय नोंथांमोना आंनि मेकआप बानायनाया मोजां जागोन ना जायाखै आब'आ खालामनानै होदों नोंथांमोना मोजां जादोंबाथाय मोजां जादों बुंदो ओमफ्राय दा आं बेखौल' बुंनो सानो जे नोंथांमोना हिंसाफोर बारा एसे हिंसा गैया बायदि मोनदों आङो बारा एसे हिटार्सफोरा जाबाबो जायाखै होनसिगोन आरो खिन्थु बिदि होननाङा जा रियेलिखौ बुंब्लानो जाबाय
मानोना एसे बारा एसे अभारद्राय मेकआपबो जायाखै लोगोफोर ओरैनो बिदिनो मोजाङै जादों ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोफोर बाय बाय